थाङादांलै बादों माथो आङो। फैयाबा जागोन नामा? फैथारनांगौलै नों फोजोंसार। थै नोंखौनो नेबाय दङ पार्टि जानो होननानै मागोनि। नोंसिनि आरो गोजानबो जायोना थांनोनो बाखांलाय लाङो आङो। दे नायनि मा जायो। बाइकआबो गाज्रि जानानै दंलै आंनिया। लाइन गारियावसो थांनांगोन। दे नोङो जोंफोरनि सकसिम फैना थाबानो जाबाय आं ससे लायगोन। दे थांनोनो बादोंमोनलै। मा खालि बानायल'। ना लायनांगौ आङो? दे नाङा दे आंनो थांगोन। दे ओंखारदो होमबा। लायबायानो बेदरखौ। ओमफ्राय मा पार्टि? दिनै पार्टियाव मा दङ? लोंग्रायाथ' थाखागोन नङा होमबा? लोंग्राया नङाबालाय बोरैथ' पार्टि जानोलै। आं खिन्थु आजिखालि गारबायलै गारथ'बाय। दिनैनि दिनाव एसेबाबो लोंनांगौलै। लोंनायखौथ' आं गारथारदोंमोनलै। दे एसे लोंनोबो हानाय दे। ओमफ्राय मा बेदर दङ? अमा 10 किल', बोरमा 5 किल', लकेल दाउ बेसे मोनबा 3 किल'। बा जाखावखागोन आरो न'। ओमफ्राय लोगोफोरालाय खैजोन खाना जाग्राफोरा? 10 जन, नोंजों 11 जन जागोन। बाब्रे जब्द'आनो माथो खानायालाय। दे होमबा फोजोंसार दा। दे जागोन दे। फोजोंसार आदा, नों थावनि फिथा जाना जोबोद मोजां मोनो न'? आं नोंनि थाखाय थावनि फिथा बानायदोंमोन, जाफैदो। नाङा दे गांजेमा गोसोम रानि, आं दिनै जाथ'ला। मानो होनबा आंहा दिनै पार्टि दङ, लोगोफोरा लिंगासिनो आं थांनोनो गोसो गैयामोन। मा? आं नोंनि थाखायनो बानायदोंमोन आदा। जाफैदो। थाइसेबाबो जानांगोन नोङो आदा, गुदुं जाफैदो। नों माथो गुदुं बेसेबां मोजां मोनो जानो। आङो नोंनि थाखाय साहाबो फुदुंलायबाय गाइखेरनि गथानो। नाङा दे नांथ'ला गांजेमा गोसोम रानि। दानो जुदि आं जाना लाबाथाय गेस्टिक बुजायगोन आरो दायो थांनानै जानोनो हानाय नङा। आं थांसैयानो र', आइनो खिन्थाबानो जाबाय आङो पार्टि जानो थांनो होननानै लोगोफोरजों। थांनोनो गोसो गैयामोन, ब्रा लिंगासिनो। अमा बेदरानो 10 किल' दङनो, बोरमा बेदर 5 किल', बिथिंजाय लकेल दाउ 3 किल', आरो बिबुफोरबो दंसो खोमा। जाख'नोनो हानाय नङा, बेनिखायनो न'आव आं जेबो जाना थांथ'ला। नोंसोरनो जादो दे, आङो थांसै र'। फोजोंसार आदा, नोंनि थाखायसो बानायलायदोंमोन आङो। नों बिमा फिसा जोंखौ सानैखौ ओरैबायदि अनो फोजोंसार आदा। नोंनि अननाय मोननानै आंथ' दा नोंखौ मोजांसो मोनग्रा जाबाय। फोजोंसार, आं नोंखौ मोजां मोनो। नाथाय आं नोंखौ हाजारखि मोजां मोना मानो, एबारनिफ्राय आं जेबो महिनी, ताबिज, हायना मुलि बेफोरखौ जेबो लाला आङो। रावखौबो बिदि मोजां मोनला आङो। उनाव फस्थायनांगोनसो। आरो आङो मालाबाबो खिन्थानाबो लाया दि आं नोंखौ मोजां मोनो। थेवब्लाबो बिदिनो थैजासिम मोजां मोनलांबाय थागोन आं नोंखौ फोजोंसार। जिउआनो धंस जाबाय आंहा। बेफोरो गासैबो बिमानि थाखायनो। बिमाया जुदि आंखौ बोराय हौवाजों हाबा हरामोनबा बिदि जानाय नङामोन आङो। बिदि मालाबाबो जबरदस्ति हाबा हरनाङा रावखौबो। बिमायानो आंनि जिउखौ धंस खालामबाय। दिनै नै नोंखौबो आं दा मोजां मोनो, हास्थायो नोंखौ मोनो, नाथाय आं नोंखौ मोना, आं मिथिगौ। नोंखौ हास्थायनाबो जेबो लाब गैया। दिनै फिथाखौ देब्रबलायनानै नोंनि थाखायनो सावदोंमोन आङो। जागोन, आं दोनगोन नोंनि थाखाय फिथाखौ। दायोबाबो जानो हागोन नोङो, गाबोनबाबो जानो हागोन। आंनि फोजोंसार। दिनै गोबां हाथाय खालामबाय दे। आंना हिन्जावा नेगासिनो, आंना दिनै गोबाव जाबाय हाथाय खालामनायावनो थांसै। बिग्राय, नोङो? बिग्राय, नों थांनानै दङ? बिग्राय? आं बिग्राय नङा, आं राजिबसो। मा होनदों नों बेफोरखौ बिग्राय? औ, आं राजिबसो, आं बिग्राय नङा। बिग्राय, नों मानि थाखाय थगायदों? मा जाहोना मा? जाहोन? आं बिग्रायानो नङाबा, आं राजिबसोलै, राजिब। नोंनिया गोरोन्थि जादोंलै। आंलाय मा बिग्राय जालाबायनो, आंनि मुङा राजिबसो। नों मानसिया एथ' सैथान? नों मानि थाखाय बिदि सिनाय हायि जाफ्लादों? आच्छा, आं दासो बुजि मोनबाय। नोङो गावगायनि हिनजाव गथ' नागारनानै नों गुबुन हिनजाव हाबा खालामबावदों आरो ना? एसेबां बोसोर नों अबाव खाना थाहैनायमोन? मिस्टार, जानला मानला बखिबानो जागोन नामा? मा, नों आंखौ फाग्लासो सानखो ना मासो सानखो? नोंनि थाखायदि बिबारिया बेसे गाबो, नोंखौदि बेसे नागिरगासिनो, नों बेफोरखौ मिथिगौ ना? दिनै नों गोमानाया एथ' बोसोर जालांबाय, थेवब्लाबो नोंखौ दासिमबो नागिरबाय थायो। नोंखौ गोसोखांनानै दाबो गाबबाय थायो बियो। आंखौसो दाय हमलाय लांदोंमोन, नोंखौ बुथारदों माबादों होननानै। मानि थाखाय नोङो बेफोरबायदि सिनाय हायि दिन्थिफ्लादों? मानसियानो नोङो माथा गरमसो दांलै। आरो सोर बिबारि बेलाय? आंहा हिनजाव दंखायो दै। आंनि हिनजावनि नामा बिबारि नङा, मिथिबाय? नोंखौ आंनि आखाया नङाबा खिन्थु मोजां जानाय नङा खोथाया। नों मानो सिनायै जाफ्लादों?
नोंथ' आंखौबो मोजाङैनो सिनायखायो आरो मानि थाखाय नोंहा हिनजाव फिसाजो दंखायो आरो गुबुन हिनजाव मानो हाबा खालामबावदों नोङो बिबारिखौ नागारनानै बुं बिबारिनि लाइफखौ मानो धंस' खालामदों नोङो साला पापि नोंखौ हगार सोर बिबारि बेलाय आं रावबो बिबारिखौ सिनायहाया होनदोंना नों साला थके बास बुन्दा साला नोङो हिनजाव थाखानायनि उनावबो नों गुबुन हिनजाव हाबा खालामबावदों नोंखौबा हले फै नोंखौबो नागारनायाव गैयालै हगार होनदों नों ओरैनो आंजों नांज्लायनो फैनाङा मिथिबाय नोंजों आंहा जेबो सुथुर नङा हगार होनदों नों साला बिबारिखौ दुखु होग्रा नोंनो गुबुन हिनजाव नांबावगौ सासे थाखानायनि उनावबो नों बिबारिखौ दुखु होग्रा हगार ओइ मा जादों हा मा बुलायलायदों नोंसोराव हामालै हामा लामा दथाफोराव बेफोरबायदि बुज्लायनो बेयो साला सैथानसो हिनजावखौ गारनानै गुबुन हिनजाव हाबा खालामबावदों फिसाजोबो दङ सासे बिसोरखौ नागारनानै गुबुन हिनजाव हाबा खालामबावदों बियो हारामिसि बियो बुंनो हो आंखौ हामालै बाबु हामा हगार थांसै आंहा बबेनिफ्रायबा फैयो बेफोर फाग्लाफोरा बिग्राय साला ओइ सैमा नों साला सैमा थके बास हिनजाव सानै साथाम लाग्रा नोंखौ नागारनायाव गैया ओइ जाबाय दे फंबाय जाबाय हे लामाफोराव बेफोरबायदि बुग्लायनाङालै गाज्रि नुयो बुंनो होनांगौमोन आंखौ दारै बे मानसियाना मोजां नङा हिनजाव थाखानायनि उनावबो गुबुन हिनजाव हाबा खालामबावदों बियो दिनै बेसेबा बोसोर जाबायमोन खारना थानाया दिनैसो नुबाय आं दे हायलु आगै थांसै आङो नोंबो थांबानो जाबाय जोंनाव फिथा जानो गाबोनफोर दिनैथ' बेसेबा जाखाबाय नोंसानाव नों जोंनाव थां गाबोनो आं गाबोन सावगोन थांसैबो होमबा बाजै दसे जिरायबावनांगौ फैनायानो थाङा गावगाया नाङा दे न'आवबो खामानि दङ नानि अनसुलियाबो फैबानो जायो बिबो दिनै गामियावसो थांदों र' लोगोफोरजों नों साइमोनाबो फैला माथो थांसै दे मालाबा फैबावगोन बे फोजोंसार फाग्लाया मा मोन्दों माबा फनखौनो हरबाय थादों दहायनिफ्रायनो खेबसे रिसिभ खालामाबा हरबाय थानाङाना बिदि 10 बार 20 बार गाहाम मा सानगोन दे बाजै नोङो दहायनिफ्रायनो सोरबा फन हरगासिनो नों मानो रिसिभ खालामाखै रिसिभ खालामनो बादों आं दा न'आव थांनानै रायज्लायनोसै हा सोरथ' हरबाय थादों खेबसे रिसिभ खालामनो हाया किसमिस आयंआ हरदों जोंहा किसमिस आयंआ बिदिनो फनखौनो हरबाय थायो रिसिभ खालामाबा नै फनखौनो हरबाय थाबायहाय दे होमबा हायलु आगै आं थांसै दे न'आव थांनानै मोजाङै रायज्लायनोसै आङो औ दे बे फोजोंसार फाग्लाया आं बुंदोंआनो फन हरनांला होननानै आंखौ मा खर'नि फन हरबाय थादों बियो आंनो मा मानसियानो फाग्लासो आरो मानो बिदि हरबाय थादों थांसै र' न'आव थांनानै खेबसे रिसिभ खालामगोन आं रिसिभ खालामनानै रायगोन आं बेखौ ओमफ्राय ब्लक खालामना दोनखागोन दे होमबा हायलु आगै थाथ'ना औ दे आब' थां बे फोजोंसार फाग्लाया मा मोनबाय दङ नोंखौ आं फनखौनो खालामनो होआखै नों आरो आंखौनो फन हरबाय थादों फोजोंसार नों फाग्ला जाबाय नामा आं बुंदोंमोन ना नोंखौ फन हरनाङा होननानै मानो फन हरबाय थायो नों गावखौनो गाव मा सानना लादों आंनि बयफ्रेन्ड सानना लाबाय नामायो मा दाखालि बावै सरि होननायखाय साननो मोनबाय नामा आंखौ फन हरबाय थानो आं बुंदों दे नों आंखौ दिनैनिफ्राय फन हरनांला आङो दिनै नोंनि हौवाखौ नुदों बिग्रायखौ मा नों बिग्रायखौ नुदों अबाव नुनाय आं खिन्थाला दोनदों बाय नों आंखौल' गाज्रि सानोना फोजोंसार प्लिज ना अननानै आंखौ निमाहा हो अबाव नुनाय बिग्रायखौ अबाव नुनाय नोङो फोजोंसार बुंना हा दानना जाबाय फोजोंसारा थगायाखैथ' बियो थगायाखै आंनिबा आंबो मानो एथ' रागा जोंनांगौ बेखौ नुमारदोंमोनबो खोमा बेनि थाखायथ' बियो आंनो बार फन हरबाय थादों ओरैनोबाथ' बियो मालाबाबो बिदि फन हरबाय थाया हरबावनि र' आं दोनदो बिबारि आं नोंनो खिन्थाला नोंनि थाखायनो आं दहाय नोंनि हौवाजों बुग्लायना फैदों नों आरो सानफ्रोमबो आंखौनो गाज्रि सानबाय थायो नों आंखौ दान्दाबाजि सानदों न' बिनि थाखायनो डाइरेक्ट नों आंखौ रायहरखादों एथ' मोजाङै खिन्थानो सानदोंमोन आङो अबाव नुदों अबाव नुवाखै नाथाय आं खिन्थाला दा आं नोंनो खिन्थाला ओरैबायदि लेभेल नोंनि हौवाखौथ' नों आंखौसो बुथारदों सानदोंमोन दालाय मानो ओंखारखो गुबुन हिनजाव जनानै दङ माथो मिसाखौनो सिनायहै जाफ्लादों मा जायो जाबाय थाथोंसै नोङो बिबारि नोंनि थाखाय टेनसन जायोमोन आंबो
दुखु जायोमोन आं नोंनि थाखाय नाथाय दिनैनिफ्राय दुखु जाला आङो मानो होनबा नों आंखौल' गाज्रि सानो आरे मायबा मोनसे खारनाव आं फन हरदोंमोन मायबा मोनसे खारन थाबासो बिदि फन हरबाय थायोना आंबो ओरैनोथ' हराना बियो मिथिनांगौ नाथाय डाइरेक्ट गाज्रिखौसो बुंखायो आंखौल' गाज्रि सानो थाथो नोङो हाजारखि फन हरबाय थाया मानो थेवब्लाबो रिसिभ खालामा आङो दिनै आं रावनिबो फनखौनो रिसिभ खालामा मानो होनबा नों आंनो दिनै फन हरबाय थागोन नांगौखायसो हो नङाबा फोजोंसारा फाग्ला गुन्दा दान्दाबाजि हो नोंसोर आंखौल' गाज्रि सानो लकसो खालामना दोनसै आं बिबारि नोंनि मोजांनि थाखायसो आं नोंखौ फन खालामदोंमोन नों आरो आंखौनो दिनैनिफ्राय रावनिबो मोजां सानला आङो नोंनि हौवाखौ नुबाबो आं जेबो बुंलाबो सानदोंमोन आङो बुहुत मायबा मायबि खालामगोन होननानै नोंनि हौवाखौ नाथाय दाथ' नुबाबो आं माथोबो होला नायलाबो नोंनि हौवाखौ बे आंना बिखुनजोआनोथ' माबायदिमार मानो बिदि नंखाय बाखायफोरखौनो लागायना होलाबायनांगौ आं मोनथिनायानो थाङा बिसोर फैदों होननानै बिजुलिया एसेबां बोसोरनि उनाव मानसिया एसे मोजां जादोंमोन दा आरो बिमाया बेफोरबायदि नंखाय बाखाय बाथ्राफोरखौ लागायना होनानैनो आरो आंजों गाज्रि जाफिनबावबाय मानो बिदि आं रामोनदानो खिन्थाबावाखैसो र' आं खिन्थाना होगोन रामोनदाजों बे बुरिया बांद्राय दिन्थिबाय दङ आंनि रागाखौ नुवाखैना बियो पापि बुरिया न'खर सिफायग्रासो बियो मा गावनि फिसालानि संसारखौनो नायनो हाया नामा बियो मानो बिदि बियो मानो बिजुलियाबो आंनि बाथ्राखौथ' एसे फोथायनांगौ ना खालि बिमानिखौल' फोथायो खोनासंनाय आयै मा जालायखो बेसेबा बोसोरनि उनाव बिजुलिया मोजां जादोंमोन मानसिया एसे सोलायबायमोन आंजोंबो मोजां जाबायमोन नाथाय नों आंखौ मानो बिदि लागायना होनाय मा मोनगोन नोङो बेफोरबायदि आंखौ लागायना होनानै नों मानो बेफोरबायदि आं नोंजों बेसेबा गोरोबलायनानै थानो सानो नों मानो बिदि आंलाय मा जाखो हा आंलाय माथो खिन्थाखादोंमोन बिजुलिमोन फैदों होननानै नोंहासो मानो फैयासै मा होनदों नोङो नोंलाय माथो फन हरनानैनो बुंखादोंमोन आंखौ फैयाखै होननानै फैबाथाय आङो फन हरगोन होननानै नोंलाय माला बुंनाय नोंलाय माथो गोथां थगायोलै हायै मानि थाखाय नों मानो बिदि हायै नों मा गावनि फिसाजोनि संसारखौ नायनो हाया नामा मा नंखाय बाखाय खोथाफोरखौ लागायलाबायनानै नांज्लायनाय गाज्रि मोननाय खालामना होयो नोङो मानि थाखाय बेफोरखौ बाद हो बिहामजो न'निफ्रायलाय मा लाबोदों मोखां गोजा फैदों माथो जोंहानिफ्राय नारेंखल लांदोंमोन थिंजाय माइब्रा माइरं खुमब्रा जोगोनार मा लाबोदों नोङो बे ना मानैल'खौनो बे ना मानैजोंल' थगायहरबाय आरोना नोंसा नोमा नोम्फाया बे फिसा फुवासेबा जागोनखि जाया जाख्ल'नो फैदों जोंनिफ्राय सिथा नोङो बुरिनायखाय नोङो माथा गरम जाबाय खोमा मानसियानो आंथ' बुरि मानिनो लाबाय नोंलाय माथो बाजि दासिमबो सासेबो गथ' मोननो रोङा ओइ बाजि कलखाया नोंनिया मोजां नंमारा क्रेक गोनांसो आरो जोंहा आइ आफाखौ जेबो बुंनो मोनथिबाय आंखौ बुं आइ आफाखौ जेबो बुंनाङा जोंहा न'आव जेबोआनो गैयाबा मा हरनांगौ ना दङ नाखौनो हरदों जानो हागौ नाया मानै थेवब्लाबोथ' गिदिर ना जोंहानिफ्राय मा लाङाखैमोन नोङो नारेंखल जरासेयावनो 300 जादों मोनथिबाय होनबा नोङो थाइब्रै लांदों थाइब्रै बिनि सायाव जोगोनार खुमब्रा आरोथ' माइब्रा माइरंबो लांदों माइब्रा माइरंखौबोथ' बुरजासो मानि लांदों सेरसेयावनो 100 मानि नोंसा मा हरदों ना मानै आधा फुवा सिरि था नोङो बुरै नोंनिया बांद्रायबाय एसेबां गिदिर ना नों बोरै आधा फुवाल' नुखो मानैजों 1.5 किल' जागोन मोनथिबाय सुना लाबोखादों होमबा बायनासो लाबोदों आरोना दासो मोनथिबाय जेबो बायना लाबोआखै ओरैनो हरदों आंलाय मानो बायना लाबोनो ओरैनो सुदों आरो मानैजों बेसे जायो होननानै बेसे अजन जायो होननानै जानला मानला बुंनाङा मोनथिबाय खुगा दं होननानै मानो बिदि बुं नोङो जानला मानला खुगा थानायखौनोथ' बुंदों आरो नंगौखौसो बुंदों लायो माखौ लाजि मोनदों नोंलाय थै नों साला मोजां मानसि नङालै आरो बिजुलिनो मानो बिदि लागायना होनांगौ नोङो आं मोनथिगौ होननानै आं मोनथिनायानो थाङा बिसोर फैनायखौ मानसिया एथ'बो गाज्रि जानाङालै बिजुलिमोन फैनायखौ मोनथिबा आं फैनाय नङामोन नामा मानि थाखाय नों आंखौ एथ' गाज्रि मोनो बुं मा प्रब्लेम दङ आंजों बखिनाङा मोनथिबाय बखिनाङा ना मानैजोंल' थगाय हरजाबाय काम गैया बे बुरिया मानो एथ' गाज्रि बोरै सोलिनो हानो आं बेफोरबायदि मानसिजों बुथारगोन बियो मानसिखौ बुथारगोन मालाबा आयै मिनिसारां आयै खोनादोंना बिथिंजाय फैलाय मायो बिहामजो मा जादों मायो मा जादों बाजै बे ग्रेखौ नुदोंना दिनै फोजोंसारा आदाखौ नुदों फोजोंसारा अबाव नुदों बिहामजो अबाव बेखौथ' मोनथियासै हायै फोजोंसारा फनखौ दानना होबाय
मानोना आं बेखौ मानो फन हरदों होननानै रागा जोंदोंमोन आं रायहरदोंमोन डाइरेक्ट हरबायानो दंमोन ओमफ्राय आं डाइरेक्ट रायहरबायना ओमफ्राय खिन्थायासैयानो आंनो बाजै बे फोजोंसारा ओरैनो फाल्थु खालामाखैथ' ओरैनो फाल्थु खालामदों बियो दिनै सोरां आंनिबा फाल्थु खालामाखै बिग्राया थांना दं खोमा आबा बिग्राय नों थारैनो थांनानै दङ बिहामजो दे सोंहर अबाव दङ जों लायनि नाथाय आइ फोजोंसारा फनखौनो रिसिभ खालामना आंनि नाम्बारजों हर मिनिसोरांनि नाम्बारजों हर आयै बांद्राय खुसि जानाङालै बियो थगायदोंसो खोमा सिथा नोङो जाम्बा नों सिथा आं मिथिगौ आंनि आबा बिग्राया थांनानै दङ आं इसोरनाव बाथौ खुलुमबाथाय आं सानफ्रोमबो बोर बिखायो आंनि आबा बिग्राया जेरावखि गैया मानो मोजाङै लाखि इसोर होननानै आं बेसेबा बोर बिखायोमोन थारैनो इसोरा आंनि आरजखौ खोनामारबाय बेथ' बे आइ थांना दङबा मोजाङानो नाथाय बियो मानो न'आव फैयाखै जोंफोरजों मानो नुजाफैयाखै दाबा जोंफोरखौ मा गाज्रि मोननानै दङ थेवब्लाबोथ' बियो थांनानै दङना आयै बे फोजोंसार फाग्लानि खोथाखौनो लायो नामा ओरैनो बिबारि बाजेखौ रायज्लायनो गोसो जानानै फन हरबाय थानायानो बिलाय आदाया थांना दङबा बियो न'आव फैयालासिनो थागौमोन आरो नङा मिनिसोरां बिदि नङा फोजोंसारा मालाबाबो आंखौ बिदि फन हरबाय थाया दिनै 10 बारनिबो बारा हरदों खमसे खम 50 बारसो जादों आंनो फन हरनाया आं आरो गामियावसो हायलुलानो फिथा जानो थांदोंमोन ना रिसिभ खालामैनो हरबायानो दंमोन आंनिबा नुमारदों बियो औ बिग्राया थांनानै दङलै बिहामजो थांनानै दङ बियो जेबो जायाखै दे फनखौ हरदो दिनै मिनिसोरां फोजोंसारनि नाम्बाराव फन हरनाय दे नाथाय आंनियाव फोजोंसारनि नाम्बारानो गैया नों मानो टेनसन लादों बिहामजा हरगोन ना दे 75548910 माथो बाजै फनानो सुइस अफसो बिनिया सुइस अफ खालामना लादों आरो बियो मानो सुइस अफ खालामना लाखो बिहामजो नोंबो मानो रायनांगौ दे बियो खिन्थागौमोन ना मोजाङै आंबो आरो रागा जानानै बुंफ्लांबाय बिदि दाबा अबाव दङ बिहामजो थ' फोजोंसारलानि न'आव बियो फनखौ बेफोरबायदि बन्द' खालामना दोनबायबा सुइस अफसो खालामना दोनबाय बियो थ' ना बिहामजो बिसानि न'आव थांनि नोंथ' सिनाय हागौ खोमा हाबा बिग्राय नों जुदि थांनानै दङबा मानो न'आव फैयाखै न'आवथ' फैनांगौना थुना बिहामजो आंखौ फोजोंसारलानि न'आव लाग नाङा दे आयै नों थांलायनाङा आं थांगोन हारसिं नों हारसिं थांनाङा बाजै बे फाग्लालानि न'आव आंबो थांफागोन नोंजों नाङा रावबो थांफानाङा आं थांगोन हारसिंनो आयै नों थाथ' आं थांगोन दानो थांगोन आङो दे होमबा बिहामजो नों थाङोबा जोंफोर थांनाङाबा मानो बाजै आं थांफाबा मा जायो दे नोंजों नाङा मिनिसोरां आं थांगोन हारसिंनो जेबो नङा दे आं हारसिं थांनो हाखायो इसोर आंनि बिग्राया जेन थांनानै दङ दे इसोर फोजोंसार बुंनाय बाथ्राया जेन सैथो जायो आं मिथिगौ आबा बिग्राया थांना दङ होननानै आंहा फोथायनाय दं इसोरनि सायाव आबा नों जुदि थांनानै दं मानोबा नोंखौ नुसिगोन आबा नाथाय नों न'आव मानो फैया ओइ आंनिबा बे फोजोंसार फाग्लाया ओरैनोसो बुंदोंलै बे आदाया थैनाय मानसियालाय बोरै फैफिनो दे एथ' बोसोर जालांबाय आरो आदाया जुदि थांनानै दङबा सानसेबाबोथ' फैगौमोन ना न'आव बियो बे फोजोंसारनि बाथ्राखौ लानानैनो दा बिसोरनि न'आवबो थांनो ओंखारबाय आंखौबो लांफाया बाजैया बाजै नों आंखौ मानो लांफाया दे नों जुदि माबा मोनसे जाबा मा जागोन आंहा आं नोंखौ दि बेसे मोजां मोनो मोथो फाग्ला ओरैबायदि बुगौमोन ना आङो आथिं फारसेया दिनै साना दंखायसो आं बारा बुनो हायासै नङाबा ओरैबायदि जोगौमोन ना बिखौ फाग्लाखौ आंखौ बुनो फैदों बियो आंखौ र' मालाबा लोगो मोनबावथों बिखौ ओरैबायदि बुगोन आङो आंनि आथिङा जुदि मोजांबानो बियो बुजाबायमोन दिनै बुजाखादों थेवब्लाबो आरो बुबावगोन आं बिफा मा दासो फैखो नोंलाय मा होनना खिन्थानो आं दा नांज्लायदों होननानै खिन्थाया नङाबा दानो टेनसन जागोन ओइ लामायाव सानै सेंग्रा नांज्लायदोंमोन बेखौनो नायनायावनो गोबाव जाबाय आंनिया आयु दहायनिफ्रायनो संनो होनना नेबाय दङ आङो बेदरखौ एसेबां गोबाव जाबाय है बुग्लायसोबायना बेनिखायनो दसे नायबाय आंबो ओमफ्राय लाबोदोंना लाबोआखै बेदरखौलाय लाबोदोंलै लाबोदों नो सङै थां आंलाय मा जाखो बेखौनो सानबाय दङ फन हरनोबो माथो नों फनखौनो लांफायाखै लांफादों होनना आंहासो बेसेबा फन खालामबाय न'आवसो रिं जाबाय दङ बावदोंमोन आं लांनोनो बेनिखायनो फनखौ लांनांगौ मिथिगौना बावनो नाङा आंहा आरो गिखांनायसो मोनदोंमोन एथ' गोबाव जाबाय नों आरो थाब फैगोन होनना बुंलांबायना दे दाबो जेबो नङा दे ओमफ्राय दा बेदरखौ माजों संनांगौ बेदर गोजा एवदो दालि संनानै दालि नङा आंहा मैद्रु संना दोनखाबायानो लाइ लाफा बिदिबाबो जायो दे जेबो नङा बेदरखौ ग्रेभि एवदो दे जागोन दे आफायाबो उखैबाय बे ओमफ्राय राजायालाय अबाव थांदों नोंसालाया गामियाव थांदोंहाय आं लायनि होमबा बेसे गोबाव जाखो थांनायालाय
एसे गोबाव जासाबबाय थांदो थांलाय नो होमबा बेदरा संदो आं राजाखौ लायनि लाबो मा जाबावनो दिनै नांज्लायनायखौनो गोसोखांबाय थासिगोन आं दा हिनजावनो खिन्थाबा आरो हिनजावा टेनसनावनो थानो हानाय नङा बेनिखायनो खिन्थायासै आङो ओरैनोबा आंना हिनजावा आंखौ माबा माबि जाजानो बेसेबा गिखायो बिनि सायाव आरो बिदि बुज्लायनाय होनाय खोनाबाथाय गथ'खौ लायनि र' गामियाव थांदोंनो बेथिंजाय दिनै बुज्लायनाबो फैबाय नागिर फैबा गैलालै लायनि र' गथ'खौ दिनै थाब उन्दुना थानांगोन